everyone जानाय न'आव थाना रेडि जाबाय न'आव थांनो नागिरदों मा बाबामोनहा बेफोरखौ फैनानै जोंनाव ओमफ्राय जोङो नायनोसै बिसोरखौ आरोना ओमफ्राय एकदम पेकिंआथ' हिसाब जाखा आरोना रेडि जाखांजोब्बाय ओंखाम जाखांनानै नै टाइमाथ' 1टा जाबायानो फुरा थफ्ला थफ्लि नै बेग मोनसे ट्रलिखौथ' सोहैखाबाय गासिखौ लाफाजोबाबा जायाना होनखांबाय नामा होनला आइसो आंखौसो फैदो सिगाङाव मोनफैबाय जों ओमफ्राय आब'नावहाय आब' गिदिरनाव दसे हाबफैबाय बैग्रिनि दावराव जाहोगासिनो बेहा बैग्रिया मोनबायना बिसोरना ओंखायनो बैग्रिखौ लानो थांसै होननानै जि गोथाव बैग्रि दं आइ नै मामियाबो आयै जि किउटखा गथ'आ माथो नैबे थाल लागासिनो बैग्रिखौसो ओमफ्राय एसे दुरबल ना जाहोथ'ला बेनो आयै ओरैबायदि मोजां मोनजोब्बाय जि गोथावखा थौलाय लांलाय आं एसे जानाय नायनो गोथारबाय जि गोथाव जाखायो बैग्रिया बिस्रा मा गोखै गैया गोदैसो मोनजाबा ओरैबायदि गोथाव मोनगौमोनलै लोगोफोर नोंसोरो मानो गोखै गैया गोदै गोथांबाबो गोदै गांहामानो लोंखायोमोन बैग्रिखौनो गोथांबाबो गोदैजोब टेस्टिलै मासि गोथावहाय जाबाय जानो लुबैबाय आं हाजोबोसो आं ओरैबो दंबावोसो मा होमबा गोसोखांगासिनो जि मेंफैनाय मोनबाय आं गारि गाखोदोंबाबो मामियानो एसेबो जिराया खालि गसंनाल' थायो हनै थांबाय बिदाजोंहाय खालि गसंनाल' थायोना ओमफ्राय ओरै आखाइ रुबायबोजोबो आथिखोबोनानैनो गसाइगावआव सफैलायबाय एबार चिरांनिफ्राय क'क्राझार सफैलायबाय साहा फुदुंगासिनो सासे देखायनो साइ दख'ना दाहाबाय ना गोदानबाव बेनो सालानानै थांसैहाय ओंखाम जाग्रा मोनासो फैदोंमोन गोलैयालै बेना बेनाव नै मामा थायो नालाय गामसाफ्रा बेसेफ्रा नै खिथाजोबना गालांना दोनै ओमफ्राय कापफ्रा नायलाय ओरैबायदि अनलाइन हरनानै दोनोना बुंफबजोबनाय काप खिखाप थैगोनहाय मानो एथ' नांगौ जाखो दे नुवाखै कापजों काप दख'ना हरदा होनखा मालाय दख'ना जाबखो बेना सासे आनै जानाया बिदाया ओमफ्राय नै बैग्रिया बेसेबा बुरजा हाननानै दोनखादों बिब'आ ओमफ्राय नायदो बेसे बुरजा दं बेसे बुरजा लानो नागिरदों आं लाजोबगोन मानिबो दं आरो मानो होबोनोसै ओमफ्राय जोंहा थांनायाव लांफिनगोन नांगौबा ओमफ्राय हले गोजौआव आयै ओरैबायदि गोदै ना मोनजाफ्लांबा जानो लुबैगोन बयबो मोनजोब्बाय नै सिनायदोंना सिनायाखैथाय गोजौआव दख'नाबो दङ दख'नाखौ नायनां दख'ना दादों फिसा बारा थाग्रा आब'आ बेखायनो आं नै थांखाबाय आङो बे दख'नाखौ ओमफ्राय दाबो हायाखैनो
मोजां नुदों माइदि गोनां ख्रोम खानाय ख्रोमथार साहाबो लोंखांखाबाय जोङो ओमफ्राय थांफिनसै थाब थाब आयौ बैग्रिया ओमफ्राय नै बिसिबा बुरजा फोरानबाय दोनदो देनां गोरानखौबो लांगोन आं फिनसै जा बैग्रिसो लांफैखादों जोङो लेंहरबाय थायो बे बैग्रिखौनो आयौ मैया गैया मालाय सोरबा जानोबा नै 10 रुपिस per piece आव 10 रुपिस बिदि जानो मोनगोन नोंसोरो 10 रुपिस आव साराफ्रा सेग्रा देबजोब्बाय जि गोथावखाहाय बैग्रियाबो मारैबा थांफिनसै हस्टेलायबाय नामा आंहा सिङाव दै हाबैयासै जिमागुरियाव माथो बैसागुथारहाय बोथोरा ग्रिन नामा माबा नै आराम खिलिजोब्बाय एफा मोजां आंनि जोनोम गामिया आयो नायलाय जि समायना बिराद थाब मायो रानोब्रा बैसागुजों सेम मोनखाबाय बाहाय माने एकदम खिलिजोब्बाय ना मोनथारसै जोंना जि मोजांहाय बिदिखौनो गालांनानै मालाय जायगायाव थाला हैनांगौथारसै एथ' मोजां जायगायाव थांनांगौ बायदि नेमसै देलाय होलांबाय सासेया हनै आबै होननानै आयौ आबौनोहाय आं हालाहाय नै बान्दा कफिखौ दोनबावदोंसो जोंनो नै बेसे गिदिर बेखौ जानोनो लेंहरबासिनो नै बान्दा कफिया आयौ मासे गिदिर हो ओमफ्राय बेसे गिदिर बेखौनो जानो लेंहरबाय थायो जोंखौ नै खागोनहाय सेरबायानो जागोन ना सेरबा थैखा बारा सेरबायानो जागोन फान्थाव दिनजाद दङ जि गिदिरखाहाय आंहा नायब्राय थाफ्लांबावबाय हाबै ओरैनोसै हाबा गारा मैगं बारियावसो फैग्रोदों नै सिगां बनाय न'आव हाबा गारा कफियानो जा मोजां गोसा गिदिर जाखादोंहाय नै हारसिं बिमाया आंना हारसिं थाबाय थायो बेसारा एबार फिसौजों दोखो दोखो दोननांगौ बेखौ नै आबैजों था आबैजों सफैबाय नै सान्ति मोनलाय न'आवसो मोजां दंखायो दा न' बेंग्राया न' बेंग्रा हारसिङै बेंनोनो बाबाय ओइ सना अखि नों थाबाय थादो दे नों थांला दे थानो बाबायनो हारसिङै थाबाय थानाय बाबाया सब समाय माबा माबि जाबाय थायोना मिटिं इरि थांनांगौ ना ओमफ्राय बे हारसिङै नालाय थानो बाबायनो ओंखायनो जों फैथ'बाय एबार हारसिंखौ एसे माबानानै जों फैबाय एबार गोगोम जासिगोन मामि दंखायोना आबै खाथियाव थांमा दसे रेस्ट लानोसै आथिं सुनोसै लोगोफोर जिरायनोसै साहा लोंनोसै मेंबायबो नै साहा लोंखांबाय जा फ्रेस जाखांनानै ओमफ्राय बिफा फिसाखौ ओरै बेरायनो थिनहरनानै जानाय बिमा फिसा सानैजों एसे रायलायबाय लोगोफोर जों बिमा फिसा एसे रायलायथ'बाय थानोसै ओमफ्राय आं भिडिअखौ बाहायनो फोजोबथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन दे बाय बाय